जाबाय बिसफानि जायगा बिसफानि मा होनो खैरोबारि दैलाम ओमफ्राय जों दा फैदों ओइ सिखाया लाबोदो जों नै दसे सम माबावनो जिरायना लेबु मा जाखांबाय ओमफ्राय दा थांसिगोन जों दुगैनो ओमफ्राय लामाया बोरैथो ओरै मा एलाय बेखौ बानायसै मालाय माथो इखौ सुलांखांबायनो ओमफ्राय नै लोगोफोर जों दै बारगासिनो दङ दायो नै लांबाय थादो नै सिख्लाफोरा ओमफ्राय जों दा दुगैनो फैगासिनो दङ सरि लोगोफोर जों पार्टि जादोंमोन फिसानो ओमफ्राय बेखौ देखायनो रोङाखिसै माने आं दस्राखौहाय माने ब्लग खालामहोदोंमोन ओमफ्राय माने सेभ खालामनो रोङाखिसैना ओमफ्राय दा दिले थांबाय ओमफ्राय नै ओरैहाय दैयाव गोलैगुलायबायनो नैबे बैयावहाय जिथुनाखि बैयावहाय हनै मानसि नुबोदों नै बावनो जों दुगैहैगोन ओरैबायदि हेभि गोथौखाना ओरैबायदि सान्दुं गोसायाव फैबाय जों गिर्जा गनानैहाय ओमफ्राय नै बावहाय माने मामोनलाय मेथामुरि लेबु दंबावो जाजोबनो हायाखिसै ओमफ्राय नै बावहाय सि जोम लाबोनाय जादों आरो नै ओमफ्राय नै बिसोरो माने जोंखौ दैदेनबोदों बिथांमोना नुदों नालाय फार्स्ट टाइम आं दिनैसो गामिनि लाबोफैयाखैमोन नुलायखायो गलाङा आं मोजां देखायदों नै गान्दा बिल गिर्जा बैयाव जा मोजांखा दैया ओरैबायदि Barney soma zirai foye mini hana gaisa sina wani zaiga na gina bikasina wani khona na gina ho sinira tu hai kisna tu Hanci paya yang senada Amzira pitaya Ida fina Barne soma Zirai foye Mini hana Hai guys, bạn hãy xem ngờ bạn bay này em thử ra anh làm gì nữa ओरैबायदि मेंखाबाय नै लोगोफोर माने आं खननै बारबाय खर'खौ फिसा सानदोंमोन आं ओमफ्राय फिस्लायखाबाय आङो इन्ट्रेस्टजोंनो उफाय गैया माने गावनि जिउखौ बासायनो थाखाय सानस्रिनांगौ जायो ओमफ्राय ओरै साइडआव दङ नै बिसोरो माने हेभि एगजाम गोरोंखा जिर' होलायबावखायो ओमफ्राय नोंसोरो सानस्रिनो गोरों दा रोङो दा सानस्रिलायबावखायो बिसोरो ओमफ्राय हरै सासे दङ ओमफ्राय नै ओरै बोरियाव सासे मांखोनानै थाबाय ओमफ्राय आंबो खननै बारबाय गोरलैफोरजोंहाय ओमफ्रायो नै इयो जागियो ओमफ्राय गावखौ दोनलाङो थिनो ओमफ्राय आं नाजाबावनि खनसे दोनलाङोहाय बिदिब्ला नोंसोरो नायलांबाय था लोगोफोर
साइकेलानो जोंनो स्कुटारबो गानस्लायाखै मोदोमावनो रानफिनलायबाय होमब्लाबो थांगासिनो बै साइकेलावहाय माने सुनामा लाबोनाय जाखादों ओमफ्राय बेखौ गानलांनोसै आरो जों ओरै जेरै जोंबो खासि बिबार ओमफ्राय हनै बेनो मा JCB बुरनाया हनै आइस्थुब आरे राजेश ना मालाय दिनैनि ब्लगआ बेवहाय दै लामायावल' जागोन दे लोगोफोर आहा बोरै मांखोनांगौ नै वाव वाव नै साला खोमा बोजोबदों नोंसोरो नै आयौ आंनि फिसाजो इयो रायजोफोर नै आंनि बिमाया बेनो बिमाया सौमानखा आयो मुसमिनि खेला ओमफ्राय माथो आय आं गानस्लायदि ने गिसिनो आयु खालाय गिसि गोजानो जाम्बि आंखौ खेबो नै एक्ट्रिस ngang mak आयदै लोगोफोर माबाया जा गोलाव जाबाय भिडिअआ ओमफ्राय नोंसोर नायजोबनो गोसो जानायले ओंखायनो भिडिअखौहाय बाव फोजोबनायसै दे लोगोफोर ओमफ्राय जायफोरनाखि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै खालामब्लानो जाबाय जाहाथे बेबायदिनो फालतु भिडिअखौ नोंथांमोना थाब मोननो हाबाय थायो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरबाय आंनि गोसो सिंनिफ्राय हरखादों आं दैमुनि दै बायदि निजिरानि दै बायदि बयबो मबाइलावल' बेस्थ' जाजोबनानै दङ नै गासैबो सिख्लाफोरा नै ओमफ्राय आंथ' गैखाया ब्लगआवनो दिन थांबाय आं दिनैहाय